Udah bar itu nanti kalau लासै जादो ओंखाम जानांगौआ बन्द' जागोन नों सावरायबाय थायोबा एसे आद्रा जायो सोनानै आंखौ बन्द' खालामनानै दोनदों दा जाखोमा हो आखाइ सौसौमा दालि लाबो ओरैहाय नङाब्रा होनांगासो नङा नों दैया ओरै फैबाय नालाय दालिखौ ओरै लाबोलाय एसे आलासि जाबायना आलासि जाबायना बेबो बिदिनो लाजिदों आरो लानाय बायदि अ नङा ओरै लाबोगोलाय एसे सानैनिबो एसे एसे होथ'गोरदो ओमफ्राय लाखिदो होलांगोर बेखौ जानो गैलायलांला ओइथिंबो हो एसे मगा सावना लाबोगोर ओंखाम नांगौना नोंथांमोननो